सुरुपसिटि प्रसार संसद सा सानजाया बोसोरफ्रामबो बिनि बोसोरारि जि जथुम्मा बेखौ आसाम आरो बेंगलनि दाब दाब जायगायाव जों बेखौ खुङो। देग्लाय जोङो बे सुरुपसिटि प्रसार संसद सा सानजानि 15थि बोसोरसालिया जथुम्मा आरो 114थि मागि पुर्निमा फोरबो फालिनायखौ नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिरहांगावनि बे बिरहांगाव प्राइमारि सुरुपसिटि प्रसार संसदनि जग्गालयाव जोङो फैगौ 4 आरो 5 फेब्रुवारि खालि साननैनि हाबाफारि जों खुंनो लादों। आरो बे हाबाफारियाव गाहायै जोंहा जग्ग आहुथि होनाय आरो बिनि लोगोसे परमहंस शिबनारायण स्वामीनि गांद' बिजाब जि सास्त्र बिजाब, बे सास्त्र बिजाबखौ जों बेहाय सावरायो, सास्त्र सावरायनाय जायो। गाहायै जों बे मोननै हाबाफारिखौ लानानै बे फैगौ 4 आरो 5 फेब्रुवारियाव जों बेखौ खुंगोन। आरो बे हाबाफारियाव जोंनि सुरुपसिटि प्रसार संसद सा सानजानि सिङाव थानाय गासै मोन 24था आन्सलिक संसदनिफ्राय बेहाय बाहागो लागोन। आरो बेवहाय फैबावगोन जोंनि नर्थ बेंगलनि माखासे सयथ' सनातन एबा ब्रह्म धर्मनि भक्तफोर आरो आलासि हिसाबै जोंहा कलकातानिफ्राय सासे सुरुपसिटि प्रसार संसदनि प्रसारक समिर मण्डल बे बाबाया फैगोन। आरो जोंनो बिटिआरनि दानि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो बेवहाय फैगौ 5 फेब्रुवारि खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैनायनि बाथ्रा। आरो दंबावो जोंहा दानि जोंनि बर'नि रायजो सभानि एमपि बिथां रोनगोरा नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि बाथ्रा। जायहक जों बेवहाय 3000निफ्राय 4000 भक्तफोरनि जि बाहागो लानाय बेखौ जोङो मिजिं थिदों। बेखिनियानो। बे हाबाफारियाव रायजो राजाफोरखौ फैनो थाखाय मा खावलायगोन? बे हाबाफारियाव आङो सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ एबार नैबे 4 आरो 5 फेब्रुवारियाव जि जानो गोनां जोंनि सुरुपसिटि प्रसार संसदनि 15थि बोसोरसालिया जथुम्मा सिगांनिख्रुइ जाहाथे एबाराव बांसिनै दले बले फैनानै जाहाथे बयबो बाहागो लाफैयो। मानसि हिसाबै जोंहा थैनानै थांनायनि उनाव बेवहाय जोंनि जि आत्मा, बे आत्माया जे स्वरूपाव स्थिति जानांगौ। आरो बे हिसाबै जोंनि सास्त्रआव बोसोन दङ जे माने जोङो मानसि मात्रयैनो पारमार्थिक आरो बेबहारिक बे मोननै हाबाखौ जोङो मोजां रोखोमै मावनांगौ समान समानै। दा बेनिखायनो आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे माने जोंनि भक्तफोरा बेफोरबायदि सास्त्र सावरायनाय जथुम्मायाव बाहागो लानानै सास्त्रनि बाथ्राफोरखौ मोजां रोखोमै बुजिनानै लायोब्ला जोंनि जि धर्म फालन खालामनाय बेफोर हाबाफोरा मोजां रोखोमै जायो। आरो मोजां रोखोमै जायोब्लासो जों बेवहाय गाहाम फिथाइ मोनो। बेखायनो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों सुरुपसिटि प्रसार संसदनि जेसेबां भक्तफोर दङ बिनि अनगायैबो जायफोर मुलुगनि मानसि माहारिया धर्मआ माखौ बुङो, इसोरा सोर, बेनि स्वरूपा मा, बियो बहा थायो, मा मावोब्ला इसोरा गोजोनग्लायो, बेफोर गासै खोथाखौ मिथिनो थाखाय जोंनि बे हाबाफारियाव जाथि धर्म आरो राव जेखौबो माने बासियालासे सायख'आलासे बयबो बाहागो लाफैनो हायो। बेवहाय खुनु उसुबिदा गैया। बेखायनो माने बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय आरोखि। जों सम सम नुबाय थादों जे धर्म बायदि बायदि धर्मनि माखासे लाइमोनफोरा धर्मआव बाङाय सिथाबनायखौ जों नुनो मोनो। दा नोंथांमोननि बेलायाव लाइमोनफोरखौ बाहागो लानो मा खावलायगोन? लाइमोनफ्रा एक्सुवेलि बाहागो लानांगौ। खारन जोङो नोजोर होनानै नुदों जे माने उन्दैनिफ्राय माखासे मानसिफ्रा जेखौ माने मोनबोदों बिमा बिफानिफ्राय, जि मोनसे परिबेसाव देरबोदों मानसिफ्रा बेखौनो फोथायो। खिन्थु जोंनियाव बेहाय मा जायो जे माने जोंनि लाइमोनफोरा बिसेसखि आं सानो जे माने गार्जेनफोरनि जि मोनसे इनसिनसियारिटि माने कनसियास गैयियाव जोंनि बेवहाय गुबुन गुबुन धर्म आफादफोराव बा गुबुन गुबुन धर्मनि मानसिफ्रा बाहागो लायोबाबो जोंनियाव एसे खम नुदों। दा बेखौ जोङो संसदनिफ्राय बहुद नाजाबोदों। आरो बिसोरो जुदि उन्दै समनिफ्रायनो बाहागो लायोबा बे सयथ' जिनिसखौ माने उन्दै समनिफ्रायनो सिनायगोन, सिनायनानै मोजां खामानियाव बाहागो लानो हागोन। जेरैहाय सयथ' सनातन धर्मआव धर्म फालन खालामनाय होननानै बुङोब्ला बेखौ मोजां रोखोमै जुदि बिजिरना नायोब्ला मेनलि माने जिब सेबा, जिब सेबायानो माने धर्म फालन खालामनाय। अमृत सागराव बुंदों बोरैमोन बियो, अग्निते आहुति प्रदान अ जिब फालने इसोरेर फुजा, माने अराव आहुति होनाय आरो जिबिखौ खांनायानो इसोरनि फुजा। दा बेवहाय जोंनि सास्त्रआव ओरैबायदि बुंदों जे माने जिब जिबिनि मोजां जायै मोनबो खामानियानो इसोरनि फुजा जाया। दा बेखायनो जों मानसिफ्रा खुगायाव धर्म धर्म मुं लादोंबाबो सास्त्रनि रावैब्ला जि सयत' सनातन धर्मनि गांद' बिजाब, गिबियाव दङ भ्रमण बृत्तान्त, बिनि उनाव दं सानित्य क्रिया, बिनि उनाव दङ अमृत सागर, परम कल्याण गीता, क्षुद्र ग्रन्थाबलि आरो जोबथानाय बिजाबा जाबाय पुर्ण साधना। बे गांद' बिजाबनि जि फोरोंनाय, बे फोरोंनाय मथे प्रथमावनो जों गासै मुलुगनि मानसि जाथिया जाहाथे जिबिफोरा बेमार आजारनिफ्राय बारग'यो, बिनि थाखाय माने गिबियावनो बे बिश्व ब्रह्माण्ड मुलुगखौ साखोन सिखोन लाखिनांगौ। गांनायनो दै, उखैनायनि आदार, सि जोम गैयैनो सि जोम, जब्रानि जोथोन आरो बिदिनो अगियाननो गियान दान, गिनायनि रैखाथि, बेफोर गासै हाबाखौ मावोब्लासो माने धर्मखौ पुर्नांग भाबै माने फालिनाय जायो। आरो बेफोर गासै खोथाखौ माने बिजिरनानै नायोब्ला जोबथारनायाव फैयै फैयै माने जिब सेबायानो माने इसोरनि फुजा, बेबायदि आरो। बेफोरनि गियानखौ जों बेहाय होगोन। आरो जोंहा प्रसारकफोर दङ मिरु संसदाव, जोंहा थांनाय जि माने सिगांनि जि बिबान संसदनि जि आफाद, बेवहाय जोंहा 7 प्रसारकफोर दङ। बेनि लोगोसे फार्माटिक नायक, सास्त्र नायक, बेबहारिक नायक बिथांमोन दङ। एबाराव आरो जोंहा गोदान बडियाव 2023, 24, 25 बोसोरथामनि थाखाय जि मोनसे गोदान बडि दानाय जाबाय, थांनाय 25 थारिख डिसेम्बराव चिरां जिल्लानि सिङावनो थानाय बै उत्तर दाखिनगावनि गुरुदेब ब्रह्म बर्डिं स्कुलाव, बेवहाय जोङो जोंनि सुरुपस्थिति प्रसार संसद सा सानजानि गोदान बडिखौ दाबाय। आरो बे गोदान बडियावहाय जोङो सिगाङाव जि 7 प्रसारकफोर दंमोन, बे 7 प्रसारकफोरनि लोगोसे आरो जों एनादार 2 प्रसारक जोङो बेवहाय बोखोबावबाय। गतिके जोंहा बेवहाय प्रसारक बाबामोनहा फैगोन आरो बे सास्त्रनि जि बाथ्राफोरखौ जायफोर मोजां रोखोमै मिथियो बिथांमोनहा बेवहाय भक्तफोरजों शेयार खालामफैगोन। बेखायनो बेवहाय फैयोब्ला निस्सय माने मानसि जाथिफोरा धर्मनि बागै गोबां खोथा मिथिगोन, सयथ'खौ सिनायनो हागोन। बे आंनि मोनसे गिदिर फोथायनाय आरोखि। नोंथांमोना आरसि कमिटि जानानै माबायदि खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थादों? आदसा, सिगाङावनो नोंथांमोननिसिम साबायखर। जोङो ब्रह्म धोरोमनि मोनसे फुजारि, जोङो माने धोरोमजों सोलिनाय जों सासे सुबुं आरो। दा जोंनि पुर्ब पुरुषनिफ्राय जों मोनथिबोनायनिफ्राय जिहेथु जोंनि आइ आफाया जोंखौ जोंनि मोजां बा ओनसोलनि मोजां, सुबुं माहारिनि मोजांनि थाखाय जिहेथु अरखौनो दहाय होनानै जुदि जोंखौ मोजां खामानि खालायबोदोंबा आरो बिनिनो सायायाव जोङो दिनै जोंनि बिरांगाव ओनसोलाव मोनसे बे धोरोमनि मोनसे जिथु मा होनो मागि पुर्निमाजों सोमोन्दो लाखिनानै 25थि जि स्वरूप स्थितिनि जि मोनसे कनफारेन्स जोंनो बिरांगाव ओनसोलाव मोनसे बार्डेन हरदों। दा बे बार्डेनखौ जोङो खुंनो हागोन ना हाया, जोङो गोबां जोङो जोंनि ओनसोलाव जोंनि बे बिरांगाव ओनसोलाव जेसेबां रायजो राजाफोर दङ, मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजानिफ्राय जों कनसेन्ट लानानै जे जोङो मोनसे नैबे बिबानखौ जोङो आरसिखौ जोङो बिबान लानाय जादों आरोखि। दा बेवहाय बिथांमोननि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जोंखौ बुंदों जे जोंनि बे जुथुमायाव माने जोङो ब्रह्म धोरोमनि बे बिनि सिबियारिबाबो जों एथ' गोथौआव हाबाखै, अब्लाबो माने जोंखौ बुंदों बेवहाय मिनिमाम बिसोरो 4 आरो 5 रोजानि गेजेराव मोनसे मा होनो डेलिगेट्सफोर नुजाफैयो होनदों आरोखि। दा बे हिसाबै जोङो प्रिपारेसनखौ खालायदों। बेवहाय बोथिथाम ओंखाम जानाय जागोन 14 थारिख आरो बिनि मोना आरो 15 थारिख बे बेलासिसिम, दा 4 आरो 5 फेब्रुवारि। दा बेखिनिखौ जोङो प्रिपारेसन खालायगासिनो दङ। जोङो आसा खालायदों मोजाङैनो मोजां जों खुंनानै हरनो हागोन। दा बेवहाय रांखावरिनि प्रब्लेमाथ' दंखायो, अब्लाबो जों जेरै हागौ एरै नाना नाथाथ मोजाङै मोजां जाफुंसार होनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। जोंनि आरसि कमिटि, मेन आरसि कमिटिजों लोगोसे मोनफ्रोमबो साब कमिटिया माने हर सान सिन्था खालायलायगासिनो आरो मावसोमगासिनो दं आरो दिनैसिम। मदद खालामफैनो थाखाय बाखि सुबुंफोरखौ मा खालामो? माने नोंथांमोननि हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय औ मदद होफैनो थाखाय बाहागो लानानै बाहागो लानानै बेवहायथ' धरक सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जिथु बुंखादों 4निफ्राय 5 रोजा, जोंबो धरक बिसोर बुंनाय मथेनो बिनि निर्देशजोंनो जोङो खामानिफोरखौ प्रिपारेसनखौ खालायदों। दा जों सानदों बयबो फैलायगोन, फैनानै बेवहाय धोरोमनि माखासे नियम नितिफोरखौ।